जोंना खामानिया आवगायबाय माबायदि नुखो नै बनजार विथ जुगामि साजायखांबाय गिबियावनो जोगोनार फिथाइखौहाय कालार होना लाग्रोबाय गल्डेन कालार बेखौहाय नायलांबाय थादो बहा साजायो जोगोनारा जिरायबाय गावनि जायगायाव औ गल्डेन जोगोनारा Ayo. गिबियावहाय नै आटा होग्रोना लाबाय बे हानि कुथु काटारखौ सिनायैनि प्राइमार होग्रोबाय आटाजों होदों बेखौहाय बेनि उनाव नै कालार होजेनबाय फार्स्ट स्टेपाव जोङो येल' होग्रोबाय फारि फारि नायलांबाय था नोंथांमोना भिडिअखौ जागायनायनि सिगां नोंथांमोना आंनि चेनेलखौ फल' आरो साबस्क्राइब खालाम जाहाथे बेबायदि मोजां मोजां भिडिअखौ नुबाय थायो नोंथांमोना बेखायनो फल' खालामनानै ला आरो मोजां मोनोबा लाइक खालाम शेयार खालाम बास बेखौल' नांगौ नोंसोरनिफ्राय दा नै होनबा जोङो कालारखौ होगासिनो बेखौ होखांनायनि उनाव आलदा कालार होबावगोन मोनथाम कालार गागोन बाहाय बेलाय कमप्लिट जाबायानो फार्स्ट स्टेपआ कमप्लिट जाबाय एबारावहाय नै सेकेन्ड स्टेपआव फैबाय सेकेन्ड स्टेपआवहाय पिंक कालार होबाय पिंक कालार होगासिनो भिडिअखौ जोबजासे नायलांबाय था नोंथांमोना सोरनोबाफोर हाबायाव साजायनांगौबा कन्टेक्ट खालामनो हागोन नोंथांमोना मावहैनायनि थाखाय एसे बाजेट लायो ओंखायनो सोरनावबाफोर मावनांगौबा कन्टेक्ट खालामनो हागोन ओंखायनो शेयार खालामना हो भिडिअखौ आरो फल' खालाम नोंथांमोननि सापर्ट मोनबासो गासिबो खामानिया जायो नङाबा जाया एबाराव नै लास्ट स्टेपआव फैनोसै गोजौआव बोखांजोब्बाय लास्ट स्टेपआव फैनोसै नै एबाराव मन्दपआव सिख्रिबावो सिनायगोन